Hambai sini media channel serangno tini o jagao जों Moshal misil makai karan o jaga nironi tini kaisa sungmungno kok tini sawani bagoi balai hambai teiba ang khakayu nironi channel bising tei sini o tipra hago jotto dofa jotto tongnai ro jotto tipra sarok tini o tipra hago toma angui tong bahake जों choloi tong bahake thungjawi tong o kok rogno nironi channel bising tei ang khakayu jotto nugnai hunai abon ba ang nirok orto sofaimani ba balai khakchoma hambai teminderna hamba ya tini kok kisa sawno tini o moshal misil khaimani karon angkha sini thangnai 21 sini Biswajit Debbarma butharjakmani omota haike je butharjaka bo borok munisya angui sui toktarma haike omoni se barake omota haike je butharjaka omono kha dumano tui tini sing ajago moshal misil makalayu obono tui boni justice nane bagoi sing ajago moshal misil kha dumani pandak sing ajago khailayu tamani omota haike je butharjawi tongibo sini tipra hawo 70 বছর রঙই অমতা হাইকে যে কোনো রাজনীতি ফাইयै থুঙ্গৈ চিংনো অমতা হাইকে থুংখা কই বড় খরকসাফানো তিনিগো आ जागाओ जास्टिस माया खरकसाफानो जे कोनो खायै बुथार जागैफानो जे जास्टिस नायके अमताय खायै जों जास्टिस माया आबन बागै जों तिनि अ जागाओ जास्टिस साना बागै जास्टिस नि बागै तिनि अ जागा खादमानि पान्दा जों हमसां खायै जों रेलि हिंलाय जाक अबस तिनि अ जागा जों माफायमानि अर जागा तै केसे साना मुसुंमानि कके अबाहायनो जों जे जागाओ बिस्वजित जे बुथार जाका अबनो जों जास्टिस नाना बागै जे जास्टिस माना साना बागै जों जे जागा लामा कासंगै जे आन्दोलन खायो उल्टा सिनी ओ स्टेट गवर्नमेंट जोंनो तमा खाय किबगा उल्टा जे जस्टिस सानाय रनो सि आलंगो दागै बा जेल सांगै अमता कि सिनी बरनो उल्टा सातगो सिनी स्टेट गवर्नमेंट बेलाय लासिमा संसा ngै तंगो आबन बावैसे जों अ जागाओ हाइन हाय ते वैसा सिनी ओ बिस्वजित देबरमा बुथार जामनि जस्टिस माया साक जरागो जों अमता हाय जों जेफोरनो जों प्रोटेस्ट खाय थांनाय अब सिनी kaisa sini sakawo जों सत्य तांमानि sini sakawo जों जेखफानो अमनो जों कसम चागै जों आजै फाइमानि आबनि बागै तिनि जों अ जागो जोंनि रेलि खायो जों हमसां खायो जों अर खादमानि पान्दा खायो ते अर जागा तै साना मुसुगु जे जागाव बन बुथारो आ जागाव बाहायंखा 144 दारा रगै 144 दारा रमानि माने तमा खरंनै खरक थांखाय बरक कुथुइमाया हिमबा नागरिक सुरक्षा मंच ते मेजर कन्वेंशन खायै बरक गोबांमा हाजार खाय अजा कुथुम तंगु आ जागाव चिनि स्टेट गवर्नमेंट अर जागानि जे पुलिस प्रशासन दं अबरनो मंगसा खाया बनी उल्टाओ तिनिगो अ बिस्वजित देबरमा सि बुथार जागै तंगु अबो कोनो जागा अर जागा बरनि जस्टिस नायना बागै जों जे जागा थाङो अ जागा चिनि बागै जे स्टेट गवर्नमेंट चिनि बरक रनो उल्टा लङैसगु अबनि बागैनो जों अबनो सयमानिया अबनो जों बिचार गबै नायनाय जों बिस्वजित थैजांमानि बुथार जागमानि जे कष्टके खाय बुथार जाखा अबनि बिचार जों नायना बागैसो जों अमजा अ जागा खायो अबनो तिनि निरनि जे सोंमानि निरक जे तिनि जागा आसाय फै जे सोंमानि अबनो तिनि निरन थानि सामानि तैबो तिनि अ जागाव आं हाय साना मुसुगु सिनी बरक रक जे बाबे 70 বছর जे सातकजागै फायैबो जे बरक सिनी बरक रक रंफ्रेजाक बुथार जाखा जे मंसा खाय बुथार जाखा अब खरक साफानो ताबो खरकसा सिंगल पार्सन कय अर जागा खरक साफानो जस्टिस माया कोनो गवर्नमेंट अबरनि विरुद्धे एक्शन बनाया कमेन सिंगल पार्सन जों एक्शन बनाया आबन बागै जों अमता हायखायै सिनि अ तिप्रासा सिनि तिप्रानि बरक जत्त दफारनो आं अ जागानो कयानो मुसुगु जे फादि ताबक जों जत्त थानसा खायै जों अमनि विरुद्धे फादि जों लराय लायनाय अमनि विरुद्धे जों फादि सालायनाय जों जस्टिस नालायनाय अ जस्टिस माना बागै जस्टिस बिसिते जों सिनि हाओ सिनि शासन तबलायनाय अमनो तै केसे साना मुसुगु जे जों जे डिमान्ड खाय दङ जे एनआरसी खाय दङ एनआरसी नि बिसिते अ जागाव जे राय सायतै फातानि बररो फाइ तफैमानि सिनि बररोनो थंगै तंफैमानि अमनि बिसितै सिं एनआरसी नि बिसितै अबरनो जों अर जागानि थुं प्रयननो रेखलाय रहै सिनि अ तिप्रा हाव जों सिनि हा सिनि शासन खायनाय अबनि बागै आं जत्त तिनि तिप्रा बरक दफारनो कयना मोसो फादि जों जत्त थासाके जों अ जागा खरांत सालायनि बागै हानि बागै जत्तनो आमासुनो आं सावनो हामबाय तिनिनि तिनि मसल मिसिन आं हायनाय तैसे मुइथ खायनाय अमका जों जस्टिस नायना बागै गुबै बिचार नायना बागै ताबक फानो कि गुबै बिचार रयाखो जे बन बुथारनाय रनो रंगै जेलसमा एसा जराव बरनो पानिशमेन्ट रया साक जराव जों चिनि अमता हाय जों प्रोटेस्ट खायमानि चलै थांनाय चिनि आन्दोलन चलै थांनाय जत साक जों थां पंसाक जराव जों जस्टिस नायनाय अमनो सावैनि तिनि आंनो रंनो अ जागा कम थाका अमनो हामबाय जतनो आसुनो चिनि मेडियास रनो अम आसुनो एन कक सामनि हामबाय बुथायनो दैते सिबाय तदन्त माखाय नै हेखा चपा चलि नै हेखा चपा चलि खा हेखा चपा चलि नै हेखा चपा
Tipraha, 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 Tipraha.